खुलुमबाय स्टुडिअ दङ आं राजिब बसुमतारी आरो बे समाव नोंथांमोना गोसोआव दंदि थांनाय 29 नभेम्बर खालाराव फरायसाफोरा गोबां जौगाखानाय मोनद' हारिनो एसटि होनो लानाय जा थांखि बे थांखियाव बिटिसि निफ्राय एनअसि होनाय जादोंमोन। बे एनअसि खौ उइथड्र खालामनांगौनि दाबियाव गोबां ट्राइबेल फरायसाफोरा सोमावसारदोंमोन आरो बे सोमावसारनायाव 29 नभेम्बर खालाराव जा बिटिसि काउन्सिलनि जा एसेम्बलि हल बे एसेम्बलि हलाव जानाङि जाथाया जायो आरो बे जाथायखौ लोब्बा लाखिनानैनो बे समाव मोनसे गिदिर थांखि लादों बिटिसि सरकारनिफ्राय आरो बडलेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनिफ्राय बे थांखि लानायखौनो मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा गोख्रों फिन जाथाय होनायखौ बे समाव नुना मोननाय जादों। बे समाव मख'जाथावदि डक्टर सुबुं बसुमतारी बडलेण्ड इउनिभारसिटिनि रेजिस्ट्रार डक्टर सुबुं बसुमतारी आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि डक्टर डिमासा डि मोसाहारि बिथांमोनखौ बे समाव थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा ट्राइबेल फरायसाफोरनि सोमावसारनाय बे सोमावसारनायनि आन्दोआव बिथांमोननि आखाइ दं होननानै सन्देह खालामनानै बे समाव बिटिसि सरकारनिफ्राय मोनसे बिथांमोनखौ रिलिज होनांगौ होननानै मोनसे प्रप'जल लादोंमोन आरो बे प्रप'जल लानाय बायदिनो बे समाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनिफ्राय रेजिस्ट्रार बिथांमोनखौ बे समाव रिलिज होनाय जाबाय आरो बेखौ लानानैनो बे समाव गोख्रों फिनजाथाय होदों आरो दाबि दैखांदों थाबैनो बे रिलिज होनाय नटिसखौ उइथड्र खालामनांगौ भाइस चेन्सेलर बिथांमोना एबा बडलेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनिफ्राय बेखौ उइथड्र खालामफिननांगौ होनना बुंदों। जुदि उइथड्र खालामाब्ला अब्ला फैबाय थानाय समाव थाद'नाय गैयै सोमावसारगोन होननानै बे समाव गोख्रों अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा आरो बिथाङा फोरमायबावदों दि बे रिलिज होनायाव बडलेण्ड मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रार आरो क'क्राझार इउनिभारसिटिनि जा रेजिस्ट्रार बिथांमोनखौ रिलिज होदों। बे रिलिज होनायनि आन्दोआव राजखान्थिनि खैसार दङ होननानै बे समाव रोखा बुंदों आरो थांनाय 29 नभेम्बर खालाराव जा सोमावसारनायनि पारमिसन बे पारमिसना भाइस चेन्सेलरनिफ्रायसो जादों एबा भाइस चेन्सेलरासो बे पारमिसनखौ होदों होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों। जुदि दायनिगिरिबा अब्ला गिबियाव भाइस चेन्सेलर बिथांमोनासो दायनिगिरि होननानै बे समाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी बिथाङा। दानिया फैदों बिदिब्ला खनिन्द्र बसुमतारी बिथाङा जे सानै रेजिस्ट्रार बडलेण्ड मुलुगसोलोंसालि आरो क'क्राझार मुलुगसोलोंसालिनि रेजिस्ट्रारखौ रिलिज होनायनि सायाव माबायदि गोख्रों अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों जों बिथांनिफ्राय आबुङै खोनासंदों लादोनि। बेवहाय राजखान्थिनि खैसार दङ होननानै जोङो सानो, मानोना बे रेजिस्टार सानैखौ बिटिसि माने जेनाखि एसेम्बलिनिफ्राय केबिनेट डिसिसन लानायनि गेजेरजों बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनै इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनो लेटार इस्यु खालामनाय जोङो नुनो मोन्दों बै दिनखालि। नाथाय बै बिथांमोननि जेनाखि बिटिसिनि जेनाखि मोनसे माने नटिस हरनाय बिथांमोननिया माने बियो सासे माने रेजिस्टारखौ रिलिज खालामनो बिथांमोना हरदोंब्लाबो बिथांमोननि हरनाय जेनाखि अर्डार बियो इनभेलिड, मानोना एपइन्टिं अथरिटिया गभर्नर जायो आरो माबा मोनसे दाय जुदि एभिडेन्स जुदि बेवहाय फोरमान जायोब्ला बिनि एक्सनखौ लानो हायो माने चेन्सेलरा माने गभर्नर बिथाङा मानगोनां बिथाङा। दा बेखायनो दिनै बै दिनखालिनि जाथाय आरो बिटिसि काउन्सिलनि केबिनेटनि जेनाखि अर्डार बेखौनो लानानै आरो बेबायदि माखासे एक्सनखौ दिनै जुदि लादोंब्ला बियो निस्सय पलिटिकेल मटिभेटेड बियो खैसार होननानै जोङो सानो। 29 नभेम्बर खालि बे इउनिभारसिटि गंनैनि फरायसाफोर आरो गुबुन गुबुन इउनिभारसिटि बा कलेजनि फरायसाफोरा शेडिउलिं इस्यु बा मोनद' हारिनि एसटि होनो नाजानाय आसाम सरकार आरो दिनैनि नैबे काउन्सिल गभर्नमेन्टनि जेनाखि एनअसि नैबे मेटारखौ लानानै जेनाखि बडलेण्ड इउनिभारसिटिनिफ्राय जागायनानै बडलेण्ड सेक्रेटारियेटसिम जे धरना हाबाफारि बा रेलि हाबाफारि लानायाव ओइदिनखालि माबा मोनसे इन्सिडेन्ट माने दुखुनांथाव इन्सिडेन्ट जादों, जि जाथाया जानो नाङामोन आरो बे जाथायखौनो दाय होनानै बिटिसि सेक्रेटारियेटनिफ्राय बिटिसि एसेम्बलि बा बिटिसिनि केबिनेट माने हाउसआ डिसिसन लानानै बै बिथां रेजिस्टार सानैखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनैबो इउनिभारसिटिनो लेटार गांसे लिरहरनायखौ जों नुनो मोन्दोंमोन। नाथाय दिनै सेक्रेटारियेटनिफ्राय लिरहरनाय जेनाखि लेटार बेबो मोनसे इलजिकेल आरो बियो मोनसे एभिडेन्स गैयै आरो बियो मोनसे नाजावथावै बियो मोनसे लेटारमोन आरो दिनै गंनैबो इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलरनि
सानै रेजिस्टारखौ जेनाखि रिलिज खालामनायनि जे अर्डार बेबो नाजावथावै बेसलेस मानोना दिनै बे इन्सिडेन्टआव सोर लोब्बा दंमारो आरो गैमारा बेखौ दिहुननांगौनि थाखाय दिनै गुवाहाटी हाइकर्टनि रिटायार्ड जास्टिस हेरेन्द्रनाथ शर्मा मानगोनां बिथांखौ वान मेन मोनसे इनकुवेरि कमिटि जिहेतु आसाम सरकारनिफ्राय बेखौ दिनै बानायनानै होनाय जाबाय बे इनकुवेरि कमिटिया दिनैसिमाव इनकुवेरिनि प्रसेसखौ जों मिथिनायाव जागायाखै फेक्ट फाइन्डिं बेवहाय खुनु माने जागायाखै दायनिगिरिया सोर आरो बेवहाय माने सोरहा दाय दंमारो बिनि गासै बाथ्राफोरखौ जोङो तदन्तनि उनावसो जोङो मिथिगोन अब्ला तदन्तनि रिजाल्टआनो फैयाखै बेवहाय एभिडेन्स जेबो फैयाखै गंनै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा गाव गावनि इउनिभार्सिटिनि रेजिस्टारखौ बोरै खुनु खारन गैया हसियायै बेदि रिलिज खालामनो हायो बिथांमोननियाव जोङो प्रश्न खालामदों आरो बिथांमोननि जिखिनि रिलिज खालामनायनि जेनाखि मोनसे इनिशिएटिभ बियो मोनसे प्रश्न खालामथाव आरो कुवेश्चनेबल जादों आरो डाउटफुल जादों मानोना बिथांमोना इउनिभार्सिटिनि माने जेनाखि एग्जिकिउटिभ काउन्सिल बेवहायबो बिथांमोना मिटिं जायाखै होननानै जोङो मिथिगौ आरो बेवहाय जिखिनि एपइन्टिं अथरिटि बेवहाय माने भाइस चेन्सेलराबो नङा होननानै जोङो मिथिगौ बेवहाय माने चेन्सेलरासो एपइन्टिं अथरिटि आरो दिनै आसामनि गभर्नर मानगोनां बिथाङानो जिहेतु गंनैबो इउनिभार्सिटिनि चेन्सेलर बिथांनिफ्रायबो गंनै इउनिभार्सिटिसिम बिथां सानै रेजिस्टारखौ माबा मोनसे दाय मोननानै रिलिज खालामनांगौनि थाखाय जेबो बेबायदि नट गैया आरो बेबायदि लिरनाय बा नटिस गैया होननानै जोङो मिथिगौ अब्ला बबे राहाजों माबायदि थांखिजों बबे बेबस्थानि गेजेरजों मा जुक्तिनि थाखाय दिनै बे गंनै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरा बे सानै रेजिस्टारखौ बेबायदि मानो खालामनो मोनखो बेखौ जोङो प्रश्न खालामदों दा बेनि थाखायनो गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनिसिम जोङो स्ट्रं डिमान्ड एबसुनिफ्राय आरो फरायसाफ्रा जोंजों जगाजग खालामदों गोबां स्टाफसफ्रा जोंजों जगाजग खालामदों बियो अयनाय जादों होननानै बियो अयनाय जादों दा बेनि थाखायनो थाबैनो माने उइथड्र खालामनांगौ आरो जों दुलाराय बर' फरायसा आफादा थांखि लादों जे थाबैनो सिट डेमनस्ट्रेशन हाबाफारि लानायनि गेजेरजों जेरैखि जाया सानै भाइस चेन्सेलरा गावसोरनि जेनाखि थांखि बेखौ जेन माने बोखांफिननानै लायो बेखिनि बाथ्राखौ जोङो बे सोमावसारनायनि गेजेरजोंबो जोङो फोरमायगोन आरो बेवहाय जेनाखि जोंनि सोमावसारनाय इन्डिपेन्डेन्ट समसिमनि थाखाय जोङो लानानै थांनो थाखाय जोङो थागथियारि जोङो दिनै जानो गोनां जादों जों दुखु मोनदों जाय माने इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलर बिथांमोना साख्रि मावनो फैदों ना दिनै जोंनि अनुष्ठान प्रतिष्ठान बेखौ बुथारनो थाखाय बा जोंनि फरायसाफोरनि जेनाखि मोनसे मिजिं आसा जेनाखि थांखि बेखौ बुथारनो थाखाय बिथांमोना बेवहाय साख्रि मावनो फैदों जोंनि बिथांमोननि खाथियाव सोंनाय प्रश्न आरो बिथांमोना साख्रि मावनो जुदि फैदोंब्ला बिथांमोना सोरनिबा पलिटिकेल बेबायदि मोनसे मटिभेटेड माखासे कमान्ड बा सोरनिबा पलिटिकेल मटिभेटेड माखासे इन्स्टिगेशन बेखौनो लानानै जुदि रिलिज खालामदोंब्ला बिथांमोना हुसियार जानाया गोनां आरो गमामायैनो बिथांमोना बै इउनिभार्सिटिनि डेभेलपमेन्टनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला स्टुडेन्ट फ्रेटारनिटिनि थाखाय खामानि मावनो फैदोंब्ला बिथांमोना सिभिल ससाइटि आरो ओनसोलनि स्टुडेन्ट आरो गावनि माने इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टफोरजों मिलायलायनायनि गेजेरजों बे इउनिभार्सिटिखौ सालायनाया मोजां नङाब्ला बिथांमोना फैबाय थानाय समाव गोबांथार सिचुवेशनजों मोगा मोगि जानांनोबो गोनां जानो हागौ बेखिनि बाथ्राखौहाय दिनैनि नैबे प्रेस मिटनि गेजेरजों जोङो फोरमायहरदों गोजोनथों दा बेवहाय जोंनि मिथिनायाव माने रेजिस्टारा सोमावसारनायनि हाबाफारिनि पारमिसन होनो हाया मानो होनबा रेजिस्टारनि गोजौआव गंनैबो इउनिभार्सिटियाव भाइस चेन्सेलर दङ आरो बे गंनैबो इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनियाव सोंनानै पारमिसन लानानै फरायसाफ्रा 29 नभेम्बरनि जेनाखि शेड्युलिं इस्युनि एगेन्स्टआव जिखिनि रेलि हाबाफारि लानाय बेवहाय बाहागो लादों होननानै जोङो मिथिगौ आरो फरायसाफ्रा जोंनो मिथिहोदों जों आरो बेबायदि बाथ्राखौ जोङो दिनै जों मोनदों दा दिनै गमामायैनो बै 29 नभेम्बरनि इन्सिडेन्टखौ लानानै बे सानै रेजिस्टारखौ बिथांमोना बिदि दाय जाबसिननानै रिलिज होदोंब्ला बिनि पारमिसन ग्रेन्टिं अथरिटियाथ' भाइस चेन्सेलर अब्ला बिथांमोनानो सिगांग्रो माने पानिशमेन्टखौ मोनग्रोनांगौ बै दिनखालिनि जाथायनि थाखाय अब्ला बिथांमोना गावसोरखौ दाय रुजुननायनिफ्राय माने बासायनानै दिनै गुबुन इनोसेन्ट मानसिखौ बेबायदि दाय जाबसिननानै बेबायदि मोनसे माने पजिशननिफ्राय जोंनि रोंखा राखा सासे जग्य व्यक्ति बिथांमोनखौ बेबायदि पस्टनिफ्राय बेबायदि जानगार खालामनो नागिरनाया जोंनि थाखाय खुब दुखुनांथाव बाथ्रा जादों बेखौ जोङो जथेस्थ' जोङो दुखु मोनदों दिनै माने जोङो
माने आबुल ताबुल बा जोङो जानला मोनला बहानिफ्रायबा फैनानै जोंनि सोमावसारनायखौ जेबो मिथियै हारिनि थाखाय जेबो मिथियै सोमावसारनायजों जेबो लोब्बा गैयै बैफोरबायदि मानसिफोरा मालाबा बेबायदि जोंनियाव डिसिसन हयथ' लाफैनो हागौ बेखौ जोङो सांग्रां मोनसे अर्गेनाइजेसन हिसाबै जोङो नोजोर होबाय थाबोदों आरो दाबो जोङो नोजोर होदों बेनि थाखायनो नैबे बिथिङावबो स्टुडेन्टफोरनि इन्ट्रेस्टआव आरो जोंनि लकेल इन्स्टिटिउसन आरो बे लकेल इन्स्टिटिउसन बेखौ जोंहा गोजौ फारसे लांनांगौनि थाखाय बयहाबो दायथ' दंखाय आरो जोंहाबो दायथ' दंखाय जोङो बे इस्युखौ जोङो रेस खालामनो गोजोन निस्सय बेवहाय राजखान्थिनि खैसार दङ होननानै जोङो सानो मानोना बे रेजिस्टार सानैखौ बिटिसि माने जेनाखि एसेम्ब्लिनिफ्राय केबिनेट डिसिसन लानायनि गेजेरजों बिथांमोनखौ रिलिज खालामनांगौनि थाखाय गंनै इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनो लेटार इस्यु खालामनाय जोङो नुनो मोनदों बै दिनखालि नाथाय बै बिथांमोननि जेनाखि बिटिसिनि जेनाखि मोनसे माने नटिस हरनाय बिथांमोननिया माने बियो सासे माने रेजिस्टारखौ रिलिज खालामनो बिथांमोना हरदोंब्लाबो बिथांमोननि हरनाय जेनाखि अर्डार बियो इनभेलिड मानोना एपइन्टिं अथरिटिया गभर्नर जायो आरो माबा मोनसे दाय जुदि एभिडेन्स जुदि बेवहाय फोरमान जायोब्ला बिनि एक्सनखौ लानो हायो माने चेन्सेलरा माने गभर्नर बिथाङा मानगोनां बिथाङा दा बेखायनो दिनै बै दिनखालिनि जाथाय आरो बिटिसि काउन्सिलनि केबिनेटनि जेनाखि अर्डार बेखौनो लानानै आरो बेबायदि माखासे एक्सनखौ दिनै जुदि लादोंब्ला बियो निस्सय पलिटिकेल मटिभेटेड बियो खैसार होननानै जोङो सानो आरो बियो रोखा दिनै जाबाय जोङो बेखौ नुदों आरो इउनिभार्सिटि गंनैनि भाइस चेन्सेलरा बेबायदि मिसगाइड आरो बेबायदि मिसलिड माने जुदि जायोब्ला बे इउनिभार्सिटि गंनैखौ बिथांमोना माबायदि सालायगोन